बादायनाय मुगाया दावगागोन सोलोंथाइनि सोलोंथाइनि गोदान बार जों बारहोगोन उदालगुरि दख'रा आबसुनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गामि आफादनिफ्राय नुजाथि होनो हानाय मानगोनां आफादगिरि आरो बिबानगिरि बिथांमोन लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव फैनो हानाय उदालगुरि दख'रानि सिङाव थानाय फरायसा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम मानो जाखो बेखौहाय इयुनाव बुंथिगिरि बिथांमोना फोरमायगोन। जोंहा दिनैनि बे हाबाफारिया बेनो जोंहा बर' दाबोसे मोनसे गोरोबथा जादोंमोन बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआवहाय जोंहा गोबां दफाफोर मोननो हादों बेवहाय गोबां स्कुल कलेज बेफोरबायदि मोननो हादों बेबायदिनो जोंहा udah Ini menapa menurut Raul, betul jangan. Tangan pun di luar sudah apa tangan pun. Betul tangan pun luar sudah apa nanti. Wah, gini ni. Mohon, mohon bisa. फिननानै नायफाफिननानै माने सरकारि खालामनायनि बाथ्रा होदों दा जेखियानो जाया मानो बेफोर फरायसालिखौ फोथांनानै लाखिबाय थादों दा बिथां